GoPro-नि खोमा ना मबाइलनि GoPro-खौ नायनोसै खेवनानै बिथांखौ खेवनो होदो आरोना बिथांखौ खेवनो होदो गिबि हेलौ गाइस गिबि गिबियावनो आंनि गोरबो इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायलायबाय स' गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दंबा स' नोंथांमोना नायलांबाय था आं माने फ्लिपकार्टआव मबाइल हमग्रा आरोना स्टेन्ड बा गिम्बल ना मा होनो स' आं इखौ अर्डार खालामदोंमोन आरोना स' बेयो मोनफैबाय आरोना दिनै स' आं बेखौनो लायनो थांनायदो आरोना स' नोंथांमोना देखायलांबाय थागोन स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबोरसिन नायलांबाय था स' आङो मबाइल गिम्बलखौ माबायदि स' नोंथांमोना देखायगोन आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ जोबोरसिन नायलांबाय था थुदो बिदिब्ला वाव नै गिम्बलखौ नायनोसै खेवनानै बिथांखौ खेवनो होदो आरोना बिथांखौ खेवनो होदो गिबि दा नायलांबाय था गिम्बलखौ माबायसा नै आरो गस्ला इबो गस्ला ओइ नै खासि बोरायदो होनोसै हाखावनाया बरिया ओरै इजा थाबाय नै हाखावनो होदो हाखावनो नामा गिम्बल खासि बोरायदो हाखावगासिनो खासि बोरायदो नुथारसिगोन वाव वाव दे दिहुन वाव नै वाव इनो आरोना इनो नाय मोजां दिहुन आरोना स्टेन्ड इयो मबाइलनि GoPro-नि खोमा ना मबाइलनि GoPro-नियालाय GoPro-नि इनि नामा मोजां बेखेव मोजां खेव Kena kuli boy tu. Ni ija kuli. Mawaki. Kuli nih. Oh iya maba mari jaga stand now. Kuli nih kasih. Ini harus coba kok. Oh. Agena. Nih. Oh pergedan mazang. For nih. For nih. Yuri hari bawa ori hai di mana ke? Main apa lagi? Gura ada. Ini switch dengan ni sih, ni switch dengan switch kan apa nih? Ori, mana sih ni nilai? Ini. Tapi dan thai nih. Ikio mari gerana labai, ompray. Ikut baitin mari, ompray. Iko nैयाव मारि इ बुस्थुखौ इयाव ओरै सोरनानै मारि जाबनांगौ होमबासो नि सायाव मारि जागोन आइसि इयाव सोना लाग्रो मारिबाय ओमफ्राय इखौ मारिदो ओरै मारि ओमफ्राय नैयो ओरैखौ मारि नैजानिखौ मारि गोदान mobile isanya sama mika do ini mobile फिसाया isaniमोन दे किपेडनि फिसाया वया हेडका गोबाबा बेटारियाबो फिक्स खामोन आरोना बेटारिया फिक्समोन हनै मबाइलआ याव कालारा गोल्डेन फायदो गोल्डेन ना मा होनो इदि ओमफ्राय माबामोन आरोना गोसोम ब्लेक कालारखौ बायदो आरोना हिजादोना hidna ya kemala hidna hidun do nanane hidun do nanane eke ori lai ori lana keguna ori he ori lana sakin ori मोनफाय मारबाय दे नै आरो गस्लाया इनो ओइ गोमोनो थाखानाय बायदि आं दखना hidna kamera dah mulai lengar nah nih kamera dah bawa ini kamera video aja ya kamera capture ya na boya nih sanjay kabar nih kan baile gemu nih hello guys ang bawa dongon hello guys wow jadi berda gua di kawasan ada gua
मबाइल फिसाया नै बे बिथांनिनो आरोना बे बिथांनि मबाइल फिसाया अ दिखेब नोंना मा नाम नोंना मा नाम नोंना मा नाम नोंना मा नाम खोन्थानाय खोन्था नामखौ नोंना मा नाम दे खोन्था नों मा सल' मोसानो रोंगो दे खोन्थानाय दे नों मा सल' मोसानो रोंगो दाख्लै दैमायाव मोसानाया मा सल'मोन दैमायाव नोंनिखौ नांगौ नोंनो इबुसोखौ नांगौ नांगौबा हरगोन आङो खैथा जागोन नोंसानि मबाइल फिसायाव होजागोन नोंसानि मबाइल फिसायाव ओइ मबाइल गोदानाव होजागोन नोंसानियाव मबाइल फिसायाव हिन्दु ना साफानदो लांनो लुगैदो इयो आंखौ नांगोनबानो हरगोन आं नोंनो मबाइलखौ नांला नै सोलायनोसैनो मबाइलखौ सोलायनोसैनो देनाय गस्ला गाननाय नै गस्ला गोदानखौ ट्राइ खालामनि गाननायखौ वाव हिन्दुना गस्लाखौ गस्ला गोदान नायनोमोन आरो ना दानि लाबोनाया नय गोलैलाय लांबायसो स' गाइस नोंथांमोना आंनि भिडिअ नायनानै माबायदि मोनखो स' कमेन्टआव खोन्थाहर आरो आङो भिडिअखौ बेखिनियाव फोजोबखानोसै आरो ना स' गाइस बाय बाय उनाव लोगो मोनलायगोन नोंथांमोना दासिमबो आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालां प्लिज अननानै बर'जों बर' सापर्ट होलाय बर'जों बर' अनलाइन था बर'जों बर' सापर्ट होलायबाय था गासिखौबो सापर्ट होलाय स' आंनि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना गालां प्लिज अननानै प्लिज